दिनै बर' माहारियारि आफाद मन्चआ नोंथांमोननि थानसालियाव दिल्लीनि धर्नानि थाखाय आर'ज लादों बेनि सायाव सारा मा बुङो? दिनै बर' माहारियारि फरायसा आफादनि जा हाबाफारि बेयाव बाहागो लानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। थिथागुरि बे बाथौ थानसालियाव आं सम सम फैयो आरो बनजित मन्जिल बसुमतारीनि हांख्रायनाय बादियै दहाय फुंनिफ्राय बेवहाय जों थुबुर जानायनि आरोबाव आर'ज खालामनायनि बाथ्राखौ सानलाय हलाय लाहार फाहार खालामबाय आरो मोजाङै मोजां जाफुंनानै थांबाय। बेयाव आं मोनसे मोजां नेरसोन नुदों। जों आर'ज खालामफुनाय समाव मासे दाउस्रिया सिजौ फाङाव जिरायफैनानै खोनासंदों। आं सान्दों बे आफा बोराइ बाथौनिनो मोनसे मोजां नेरसोन थान्दै हिसाबै हगार हरनानै जोंनि बे मोन्थोर आवरायनाय आरो बाथौ आर'ज मेथाइ रोजाबनायखौ खोनासंफैदों। गोबाव थादों आरो जेबो ओजों थां ओजों फैयांबो खालामाखै, जोंनिथिंनो मोखां जानानै खोनासंबाय थादों। मानोना बे जाबाय मिथिंगायारि मोनफा मोनफा जिब जिबिनि गेजेरजों जोंनो माखासे नेरसोन दिन्थियो। बिदिन्थि हिसाबै जों गोबां बाथौ धोरोम फोसावनाय, बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनाय, बर' फरायसा आफादनि खामानि मावबोनायाव जों बेफोरखौ मोनबोदों। बेयाव आं गोलाव बुंला। दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंदों होननानै आं बेखायनो सान्दों जे मासे दाउस्रियाबो सिजौ फाङाव बानानै, खुनु दाउआ सिजौ फाङाव बाया बै सखा थुनि आरिनि बादै। खिन्थु नाथाय बे जों आर'ज खालामफुनाय समावनो दाउस्रिया फैनानै दिदोमै खोनासंदों ओमफ्राय गावनि गोसो बायदियै बिरलांदों। बेयो मोजां लक्षन होननानैनो आं सान्दों। आरो आर'ज हान्जायाव जोंनि बाथौ सिबियारिफ्रा हरखाबै जानायखाय सफैजोबनो हायाखिसै। थेवब्लाबो जोंहा आर'ज रोजाबगिरिफ्रा जाय एखेबारे मस्ट लकेल बिथांमोना बेयाव फैनानै बाहागो लाफैदों। आरो जोंनि मुरब्बि धोरोमनि गारजेन रोखोमनि जोंहा आदा रन्जित कुमार बरगयारियाबो आंनि खावलायनायखौ रैखा खालामनानै दसेब्लाबो बेयाव नुजाफैदों। सासे दंमोन जोंहा तरुन बसुमतारी होननाय रिटायार्ड स्कुल टिचार, बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैदों। आरोबाव जोंहा दामजु दामग्रा नै एसे उनावब्लाबो सफैदों। बिथाङा गावनि न'खरनि मानसिखौ डक्टरनो देखायहैनायाव एसे उन जाबोबाय। सेरजा दामोमोन बिथाङा। बेनिफ्राय बिथाङा जाबाय प्रबिन चन्द्र बसुमतारी। आरो जाय जोंहा दौरिनि हाबा मावदों बिथाङा क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरिखा। आरोबाव दौरिनि खामानि मावो बे थानसालियाव। आरो बेयाव जोंहा पनसमि दैमारि होननाय दं, बिस्वजित दैमारिनि बिनानाव, न'खरनिथार, बेयाव BTC अफिसाव खामानि मावो। बिथांमोनहा बेवहाय मोजाङै रेगुलार बाहागो लायो। आरो बिमला बसुमतारी होननाय बिथाङाबो टिचारमोन, रिटायार्ड जाबाय, जोंनाव B.Ed कलेजावनो फरायदोंमोन। थिग बेबायदिनो जोंनि बुंनो थाङोब्ला जायगानि गोनां गोनां मानसिया दिनै बेयाव नुजाफैनो हादों आरो जोंखौ मदद हेफाजाब होनो हादों। बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय होननानै जों सान्दों। गाबोन माखासे दिल्लीयाव थांगोन आरो हयथ' सानसे साननैनि उनाव जाय फाराफारि थांगोन बे खौरांखौ जों मोनगासिनो दङ। आरो 8 आगष्टनि जा हाबाफारि, बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंथों। आफा बोराइ बाथौनि बोर बान्सा लाबाय जेब्ला थांनायनि फैनायनि बिथाङा निस्सय हेफाजाब मदद होगोन। आरो डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंनि बे धर्ना होग्रा मावथि फारियाखौ मोजाङै मोजां लांनानै मोजाङै मोजां सफैफिनगोन होननानै मिजिंथिबाय। इयुनाव बेफोरबायदि गेदेर हाबाफारि लायोब्ला आफा बोराइ बाथौनि खाथियाव आरो जाय फाराफारि हयथ' सोरबा खृष्टान जानो हागौ गिर्जायाव, सोरबा हयथ' ब्रह्म धर्मावलम्बी जानो हागौ ब्रह्म मन्दिराव, बा बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमै फुजिनाय सिबिनाय हाबाफारिखौ लानानै मावोब्ला बेवहाय जाफुंसारो। मानोना बुंनाय जादों जे
आफा बोराइ बाथौआ जेरावबो अबंलावरि सोरजिगिरिया जेरावबो हा दै बार सान अख्रां महरैनो जोंखौ हेफाजाब मदद होगासिनो दं, नोजोर होगासिनो दं, बिजिरगासिनो दं। बे दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांबाय होननानैनो आङो बुंनो थांब्ला गोग्गानानै बुंनो हायो। आरो 8 आगस्टनि जा हाबाफारि, बे हाबाफारियाबो मोजाङै मोजां थांनानै फैनानै जाफुंसारगोन होननानै जेब्लाबो आफा बोराइ बाथौआ हेफाजाब मदद हरगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आंनि सुंद' बुंथिनांगौखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।